फाइनालि जोङो दुब्लिबारियाव सफैबाय मानामुनि खानो थाखाय। बिथिं ड्रागन बारि दोङो। पुरा हाया गोरान जानायखाय ड्रागन बागान मालिका दै होगासिनो दोङो, नै दै सारगासिनो खेचेके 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 खेचेके। नै रायजोफोरनो मैगं खाग्राया खानोनो रोङा, ओरैनो थाबायबायसो थादो। गैया खानो रोङा, बेरायनायल'सो गाफ्लेजोबो बियो। थफा थफा दङ, नै थफा थफा एसे फिसा फिसालै। नै दै मानामुनि खाहैनाया बहुद जाथार जाबाय, नै मोनबोबाय। मैगं थाइसोबाय मानामुनि, थास', दिंखिया। अमा मेजेमजों संगोन इखो, अमा मेजेम। अमा मेजेम। नै अमा मेजेम बियो। लागाव एसे होबावनोसै, जाब्रासो गोथाव जायोलै। पियास फानलु गलिजोब्बाय। दंबावो। मानामुनि, आलु, मटर, अमा मेजेमजों संदों।
Dunia mosla.